गुसु माबोरैथो जि सुनांगौ जाखो आंलाय बे सान्दुं राजायाबो इसिबां दुगाना दाबो दुङा बालनि आंखौ गोसोखांदों नामा बारा राजखुंगुरि गोसोआव दङलै नैबे सान्दुं राजाया बिराद मोजाङैनो गोसोआव दङ जेब्ला गोलोम बोथोरमोन आंखौ सैया खालामदोंमोन बिमा गदायनि फिसाफोर बायदि आंखौ सैया खालामदोंमोन ना नोंसोरो हो दासो आंखौ गोजां बोथोर जानायखाय गोसोखांदों आंबो बदला लाफिनगोनब्रा गोसो जाबासो दुंगोन गोसो गैयाबा उन्दुना थागोन बाथामै सान्दुं नोंनि डिउटिसो दा नोंहा दुंखानांगोन ना नोमा नोमफाया बेथन होनानै दोनखानाय ना बेनिखायनो नोंसोर दुं होनबानो दुंनांगौ नोंसोर दुंनाङा होनबानो दुंनाङा बाथामै सान्दुं मा एसे गाज्रि खुगा नोंनालाय गोसोआव दङलै गोसोआव दङ माबायदि खालामदोंमोन नोंसोर आंखौ गोलोम बोथोर समाव सोरबा आंखौ थुख्लायनोबो नागिरलायबावोमोन बा दासो गोसोखांदों आंखौ दासो सान्दुं गोसा जादों होनना रागा जोंनाया नाङा बुंनाया दासो आंखौ गोसोखांदों गोजां बोथोर सफैनायखाय दासो आंखौ गोसो थोदों